everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै आङो एसे बेलासि हांनायनिफ्रायसो बानायनाय जाबाय आरोना, मैयाहायबो भिडिअखौनो बानायनाय जायासै आङो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नै जोङो दिनैहाय माने दरजा दाननो नागिरदों आरोना, जिहेतु जोंहा न' गोदान खागासिनो दङ। नोंथांमोनाथ' एसे सिगांनि भिडिअफोरखौ नायदोंबा मिथिखागोन। बिनिखायनो नै दायो माने दरजा दाननो काट लांनो खोन्थादों आरोना आइ बाबामोना। दा बिनिखायनो जों दिनैहाय आंनि हाजबेन्डजों आंजों काटखौ लांना हैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो ब्लग शेयार खालामनो सानलायबाय, मानो होनबा मैयाबो बानायनाय जायासै, दाखालिबो बानायनाय जायासै आङो भिडिअ। बेनिखायनो दिनै ब्लग लानोसै होननानै आङो ब्लग बानायनाय जाबाय आरोना। सानजौफुनि ओंखामथ' दहायनो जाखांदों, ओमफ्राय दा जोङो जाखा लोंखा आरामसे थांनो नागिरबाय आरोना न' गोदाननि थाखाय। न'आथ' जाजोबाखै, जाथ'वाखैनो दानो, जेबोआनो जायाखै माने गेजेरबो नांथ'वाखै आरोना। होमबाबो माने काटखौ बिहरनायखाय जों हैनो नागिरदों आरोना हाजबेन्डजों आंजों। ओमफ्राय आरो मोनसे खोथा, जायफोरा आंनि भिडिअ नायोमोन बा नायखायो बिथांमोना सोर सोर पास जाखो, मेट्रिक रिजाल्टआथ' होबाय दाखालि बावैनो, खिन्थु आङो माने ब्लगबो लानाय जायासै नालाय, सोंहरनायबो जायासै। नै दिनैसो आं ब्लग लानो मोन्दों, बेनिखायनो नोंथांमोननाव सोंनाय जाबाय आरोना आङो, जायफोरा पास जादों अननानै कमेन्ट खालामनानै खोथा बिराद मिथिनो लुगैयो जोंबो। मेट्रिकनि रिजाल्ट होखालि माने आंहासो बिराद थब मोनबाय थादों आरोना। माने मोजां जानायखौथ' बयबो लुगैखायो नङा होमबा। बिनि गेजेरावनो माने जोंहाबो जिहेतु आगैमोन होदोंमोन नालाय, जोंहा लिना फंबायाबो होदोंमोन, नोंथांमोना ब्लगाव नुबायानो थायो लिनाखौ, दाखालिसो फैदोंमोन जोंहानाव। ओमफ्राय दा जोंहा लिना फंबायाबो पास खालामदों आरोना मेट्रिकखौ। बिनिबो माने खाना जानो लेंहरदोंमोन आरोना दाखालिनो फंबाया, खिन्थु जों थांनाय जायाखैमोन। ओमफ्राय नै दिनैहायसो थांनो नागिरबाय, मा जाहोयो नायनोसै, थांनानै ओंखारहैनोसै आरोना। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बयबो। दा जोङो थांबाय थानोसै, ओमफ्राय मोनहैबासो आङो ब्लगखौ लाफिनगोन। थांनायाव लामा लामा आं ब्लगखौ लालायला आरोना लोगोफोर, सान्दुङाबो एसे गोरसायानो आरोना, नै दासो टाइमाबो 1टा जादों नालाय। स' नायलांबाय थादो, मोनहैबा लाहैफिननोसै आङो भिडिअखौ। ओमफ्राय नै लोगोफोर, जों दायो मोनफैबाय। आङो लामा लामा बांद्राय भिडिअ लायासै, ओमफ्राय बांद्राय माने आं भिडिअखौनो लाखायासै आरोना। दहाय आं बुंखादोंमोन न'आवनो मोनहैबासो लागोन होननानै। ओमफ्राय नै दायो जोङो लिना आगैमोनहानि न' मोनफैबाय आरोना। बिथिं नै हाजबेन्डआबो जिरायना दङ, बेनिफ्राय बिथिं जोंनि आयं, बेनिफ्राय आगैमोन दङ आरोना। ओमफ्राय लिना आगैयाबो नै जिरायदोंमोन, ओमफ्राय आरो सिखारलांफिनबाय, माबा लायनो थांखोथाय। ओमफ्राय रिजाल्ट नै फैफिनबाय दायो लिना आगैया। रिजाल्टआथ' मोजां जोंना, लिना आगैनि फंबाय, जोंहा फंबायना। ओमफ्राय दा बेखौनो जोङो रायलायगासिनो आरोना, बिथिंजा आयंमोनबो दङ नालाय। ओमफ्राय अबे कलेजाव होदों? मेट्रिकआथ' पास जाबाय। माबायाव सानबारिसो होनलाय लांबायमोन आं, बांमारायावनो नामा होननाय। ओमफ्राय फनखौ हमबावलायाब्रा इयो, बेसे खैबारबा हरदों आङो, फेल जाखोना पास जाखो होननानै, गैया फनखौनो हमा। नों फन हरबा जोंहानावदि हरदोंमोन, होमबाना नायाखैयानो, इयाव ओरैनो आवायबाय दङ, एख'आनो मिथिया। सोरखौ नायनाय? रिजाल्टखौ सोरखो नायनाय? गावो जिथिया लोगोफोरखौ पास जादों फन हरदो गावखौ लोगोफोरा, होनबासो बाब्राबनानै बांमारानिफ्राय खारबोदोयो। खारबोनानै एखेबारे हान्थु गोलाव गोलावनो बारलायना न'आव ग्रोब हाबखादो। अकस्मात होदो रिजाल्टआ। आंबो मिथिदां, मोखां सुयै सिगांनो मिथिदां रिजाल्टखौ होसिगोन होनना। ओमफ्राय 9टा बाजानिफ्रायनो मबाइलखौ लाना जगासिनो आङो। अख्राङा जि मेट्रिक होदो बेखिनिखौ पुरा दिमागाव दङ। 10टानिफ्रायसो। ओमफ्राय आं सानबाय थाबाय, मोजां जागोन ना गाज्रि जागोन, मोजां जागोन ना गाज्रि जागोन। ओमफ्राय गोसोआव सानबाय आं, है पास जाबा थांथारनांगोनहाय होननानै। लामा नायबाय थादोंमोन आं, ओमफ्राय दा अबेयाव लायांदों नोंलाय? सिमलायाव ना जालायाव? अबेयाव? सिमलायाव। फनखौ लाना फै। मानो लाबोनांलाय लोगोफोर? आगस्टनिफ्राय माने नोङो दा रिजाल्टखौ मोनबाय नालाय, नों भाबिनोनो नांगौ बबे कलेजाव फरायगोन, मा लागोन। हाई सेकेन्डारियाव सिमलायाव। सिमलायाव? सिमलायाव लगायगोन? नायनि र' नोङा, पास जाबाय नालाय माथा मारिखानांगोआनो, अबेयाव लगायगोन, मा लागोन। फै माथो गाइखेर
खेर सुku dok bukan pele. Con là đấy thế nào cái sana. Asana lah yang bayna ne ya? Lan đang ở. Oh, asana saya na. Cái gì đây cô bay thay. Semlap nangan ro. Ada sama bayna lain na. Ôi ngà ta ai chinh đi số nọ nếu mẹ ta được. Hot ai ting ni nga. Ai thinh cái này. Ta cái làm nè ai chinh đi số rin được. Ai ting ni nga ma. Ai ang asan lap ne ai ting ni nga. Ai thinh cái. Akai ni gedir saya ile mam chigum chai ko. Vậy mà nó rất khỏe ai chinh đi cứ khỏe là được. Ta cái làm đơ rin nèo. Akai ni nga ye ai chinh số rin được. Wah, ang sebaikra. Ang manis salbari थांनायाव फट नों मोजां मोननायखाय इसा गथ'खौ आसानबो गानहोनानै दोनाखै आं लांनि र' होनना लाना फैदों आङो बिदि खालामबायदोंमोनसो नोंलाय थिगथान जाबायानो बियो ओइ नै Naikinay. Ay, समायना. मा ओइ नै समायना दानिया Hả? Thầy quá michi à? Ơi. Nhà này nó lên được. Mini. Ay, mini. Gili. 이들아 밥 thầy này 가봐. ơi. 당신은 탈주하면 괜찮아요. 왜? Rốt này này bài đi xung quanh cái hai chục 그래, không chừng đâu. Má muốn bật. Bóc xong rồi giả thà răng. 시장 사는 거 나가 싶어. Đây này, ปั๊m này nè. Dạ, kìa. Kamu mau bài đường xí này. Đây là mèo. Là thôi đó. Ăn đục răng rồi nè. Mà là nó lại đỏ đi nằng ปั๊m đó. Là nó bắt thôi lấy ăn đục răng này gitu. Nah, Sumaina, là nó bắt thôi lấy nè. Ada di nang ปั๊มđó. 저는 탈락해야니까. Là ya. Sư là gồn lè bà lời. Nó xong rồi nó, sư là gồn lè bà lời nó. Đây, các bạn gì vậy? Bam mày vậy? Bam này ngày vậy? Nó sao lưng à? Sao không đi sạch? Cái này vô. Xong rồi nè, vừa dẫn ra hát đi đâu đây à, đi vừa lại vừa. Akas sa thang này bên nào ạ? Cái này là nó làm gì? Ơi, cái là gì mà sang là đúng không nhỉ? Cái là này á? Ang lab din lili lang kay. Aram sa ban na do. Sumay na, building ra ha. Daw la ya, bilay go. Minalan no ang karbe naman la ni. Sabay ka daw. King ka ba na? Hada sigil. Ơi, lang ni siang de. Muy na khở. Bam có trà bam. Hasan sih. Xin là nó lúc ya, cái này không muốn giao gì với cô thằng nữa. Này là cái này kì. Lady. Mini. Ang cái này của mà rồi nè. Cái này để mình thấy làm na hay. Thôi nhờ sụp này nó không đến đang chip nữa sao? Câu như thế. Vida ka sa này đây. Đây. 예, 맛순천. 나무도 남아. 우리 그러면 나무도. Nemi ya. Bye. Tắt này cái đó tắt. Hugarni ro hugarni. Tên ta về gì? Fitam sabay. Ro. Ifeo thằng mừng ifeo. Không phải đi. Dạ mà mình sẽ thấy tôi lột thế nào này sẽ bắp lên về đây. Nah. Phải là vậy này. 어크랑니 매트릭 빠사나이니 미스티. Đôi lập đến ăn người đến xem nó tụi phun nổ đấy lập lấy thăm từ của đây xem à mà hơn nữa Lina phòng bé rồi ná nâng thằng nào thôi Lina cái xin này bé nữa đàn á logo nuôi thằng đấy bé ra thì bây giờ à mà nè ayong ni psala psaja rồi ná Lina ya này ni bibo cái đấy về bé Lina ni phòng bé ra thì vậy ông bé matrix pas खालामनो हाबाय आरोना ओमफ्राय बिनिनो जोङो नै मिस्टि जाफैदों ओमफ्राय दा मेट्रिक पास जानानै बोरै मोनखो मोजां मोनदों ना मोनाखै फार्स्ट डिभिजन थांनायबा बांसिन हेपि जागौमोन आरो थेवबाबो जिखिनि थांदो इखिनियावनो खुसि आरो मा मिनिखो दे नोङो जेनेबा सोंबाय नालाय गावा फेल जागोन होननानै फनखौनो हमलाब्रा आं खालामनायखौ बेसेबा फन खालामदों आङो फनखौनो हमाखै बिब'आबो ओमफ्राय उनावसो मिथिबाय जाहरलायबाय लिनाया Rau nó xe lại. साबोसे पास जादों ओमफ्राय गामियाव ओरैनो Sao bóng ra rồi. Đang lấy mà.
ओमफ्राय लोगोफोर एकदम बेलासिथारबाय आरोना दायो 5ता 6ता बाप्पाव 6तायानो जाबायनो ओमफ्राय साहा खनसे लोंबावनो नागिरदों आरोना मोनाबिलिनि ओमफ्राय थांसै जोङो नै बे न'आ आगैना लोङा खागासिनो आरोना मिस्ट्रियानो फैयासैनो दिनै बैसाना अखा हाजानो गिनानै ओंखारसिगोनानो न'आ थिं लगायबा माबाबाय इथिं मानसि बारायबावगोन होनदों माला बारायगोनबा लामा खाथिद्राय जागोन आरो बारायबा ना साहा लोंनानै थांसै जोंबो जानाथ' एख'आनो जाथ'वाखै नङानो सोर अख्राङा मेथाइ लायनो हरदों आङो साहा लोंनो नागिरदों साहा लोंलांनो हागोन र' नोंबो